खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव क'क्राझार कारिगावनिफ्राय मोनसे गिदिर आरो दुंहाव रादाब नंगौ 6थि आसाम विधानसभा बिसायख'थिया जोबनानै थांनाय लोगो लोगोनो कारिगावनि एबसु मावखुलियाव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया जानानै थाङो थांनाय हराव जायो बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय एबसुनि मावखुलियाव गाग्लोबनायजों लोगोसे मावखुलिनि मुवा बेसाद बुफाय बुसि खालामलाङो आरो जानो थाखाय दोननाय माखासे मैगं थाइगंखौ गारसारना गालाङो माखासे दुथां सुबुंफोरा आरो बे गिख्रंथावै गाग्लोबनाय जाथायाव 10 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानायखौबो जों बे समाव नुनो मोन्दों जोखोम जानाय बिथांमोना फारियै इरांग बसुमतारी खोरोमसाद बसुमतारी रबिराम नार्जारी आमाव औवारी दानसोरां ब्रह्म आरो सानखां बसुमतारी गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबां गिदिर गिदिर अन्थाइजों खुबैदों आरो गाज्रि राव बाहायना नांलायदों होनना फोरमायदों जोखोम जानाय सुबुंफोरा आरो बे समाव बेबायदि गिख्रंथाव थासारिखौ लाना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोखोम जानाय सुबुंफोरा मा फोरमायखो नोंथांमोनहा आबुङै खोनासंदो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि कारिगाव दालाइ एबसु अफिसाव दङ मैया बेलासियाव जि बिसायख'थिया गोजोनै जोबखांनायनि उनाव बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों बिथांमोना गोबां बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आन्सलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बेहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोन्दों बेखौ बुलांदों आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय बिथांमोनजोंहाय बावहाय जि गाग्लोबनाय रायजोफ्रा होख्रां होरसि खालामहरो आरो बिनि उनाव बिथांमोना रायजोफोरखौ अन्थाइ खुबैनाय बाथुल गावनाय बेबादि मोनसे अबस्था जादोंमोन आरो बेखौ रायजोफ्रा खुनु फद्दाय लुबैया जे बे ओनसोलाव दावराव खालामफैयो दा बेवहाय दावराव खालामनो फैग्रा हान्जाफ्रा बेबादि बेलासियाव मानो मोनायावहाय बिथांमोना हग्राव हरसि एफाबां बुरजा गारि लानानै मा उद्देश्य दावराव खालामनो नङाबा दा बेखौ खुनु रायजोफ्रा लुबैया बिनि उनाव बिथांमोना लोगो लोगोनो 8:30 समाव बिथांमोना नैबे जों गसंनाय जायगायाव कारिगाव इउनिट एबसु अफिसखौ बिथांमोना अन्थाइ खुबैनानै बुफायला बुसायलि खालामनानै जोंनि गायना थानाय गोथार एबसुनि फिरफिलाखौबो बिथांमोना सिमफायलाङो आरो बेनो फोरमान जे दिनै बे कारिगाव हालामाव दावराव खालामनो नागिरग्राफ्रा सोर बेवहाय दिनै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मिथियो आरो जोंनि एबसुनि मावथिफ्राबो मिथियो जे कारिगाव आउटपस्टनि खोलाहा थिग बेवहाय मोनसे इउथ बिपिएफ अफिस दं बेयाव थानाय सेंग्राफोर लोगोसे बायजोनिफ्राय लैहोर लैहोर फैनाय गारि मटर लानानै फैनाय बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमण खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया मानोना जाय दान मोननै मोनथाम सिगाङाव बाहाय मोनसे जाथाय जाना थांदों बे जाथायाव जोङो बयबो बर' सावथाल कारिगाव रायजो जानायफ्रा गोजोनखौ हास्थायनानै बेवहाय खुनु गन्डगल जानायखौ जों लुबैयाखै आरो बिनिफ्राय जों हेंथा खालामबोदों नाथाय दिनै आरोबाव नोंथांमोना बिदा फंबाय बर'फोरनि गेजेराव इलेक्सन जोबखांनानै बेबादि सिगि सख' खालामनानै बुफायला बुफायलि खालामनानै दिनै बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाया बे मोजां जायाखै आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि बेबादि बर' माहारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो नागिरनाय थासारिखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बर' माहारियाव बेबादि दिनै जि मोनसे गोजोन परिबेस दङ नोंथांमोना बेखौ लानानै गेलेनो नाङा आरो नोंथांमोना जेब्लायबो दावराव दावसि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया बियो मोनसे खैसार आरो जायखौ लानानै दिनै बर' हारिया बेखौ मुगैबोबाय बेखौ नासयबोबाय आरो नोंथांमोना गोदानै जुदि बेबादि सृष्टि खालामनो नाजायोबा बियो मोजां जानाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावख'खौ जाय नोंथांमोना अन्थाइ आक्रमण खालामनानै बुफाय बुसि खालामबाय बिनि सायाव केस होनाय जागोन आरो नोंथांमोननि बेबादि मनोभाबखौ नोंथांमोना सोलायनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादआ खावलायहरो मानोना हरनि समाव रावबो मोजां मानसिया रावबो मोजां गोसोनि सुबुङा गारि मटर होंगो दोंगो लानानै बेबादि बुफायला बुसायलि खालामनो गोसो जाया आरो बियो बर' हारिनि थाखाय दिनै साननो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ अराय सम जों नोंथांमोननि बेबादि आखलखौ हेंथा खालामलांगोन आरो जोङो नोंथांमोन बेबादि आखलनि हेंथायैबो जोङो जुजिलांगोन आरो जों गोजोन परिबेस लाखिनायाव बयबो रायजो आइ आफादनि मददजों जों अराय सम आवगायलांगोन आरो बेवहाय नोंथांमोना फिन फोरमान गालांबाय
जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ नोंथांमोना बुफायलांनानै अराय नोंथांमोना जोंनि एक्जिस्टेन्सनि सायाव माहारि आफादनि एक्जिस्टेन्सनि सायाव आरो बिसारखथिखौ दहाय खालामनानै नोंथांमोना दावराव दावसि खालामनानै भट आदाय खालामनो नाजानाया दिनै बे नोंथांमोननि एइबारनि एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना बेखौ फोरमान खालामलांलायबाय आरो बेखायनो उननि समाव जोंबो साबधान जागोन उननि समाव नोंथांमोना बिनि फिननायखौ नुगोन आरो रायजो राजाया बिनि फिननायखौ गणतान्त्रिक भाबै अलरेडि मैयानि गोजोनै जालांनाय बिसारखथियाव बिथांमोना होलांबाय आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जे बेबादिखौ खुनु पर्दाया रायजोफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै नोंथांमोननि सायाव आरो बर' माहारिनि गेजेराव नोंथांमोनखौ बिसार खालामनो थाखाय जोङो फोरमायो जाहाथे उन समाव बेबादि आरो खुनु दावराव दावसि जाफिना जों बेखौ लानानै पुलिस प्रसासनखौ खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ खावलायगोन जे बिथांमोना बे कारिगाव ओनसोलाव सेफटि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन राहाजों इनभेस्टिगेट खालायनांगौ जाहाथे दायनिगिरिफोरखौबो हमनायनि सुजुगजों हमनायनि राहा लानो थाखाय जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायो। मैया जेब्ला इलेक्सन सोनाया जोबो बिथांमोनहा मोनानि 8टा बा 8:30 समावहाय बिथांमोना आंनि न'आव थांदोंमोन। मा उद्देश्य लानानै थांदोंमोन बेयो क्लियार नङा। बिथांमोनहा 40-50 जनसो दङमोन। आंनाव थांनाय हिसाबै बिथांमोनखौ जिरायनो होदों। माखासेफ्रा बिदिनो सेनियर लिडार बिपिएफनि फार्स्ट टाइम बिथांमोना मोजांखौनो रायज्लायदों, ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन भाबै रायज्लायदों। नाथाय बिथांमोनजों जे थांफानाय सेंग्राफोर बिथांमोननि जे मुडखौ नायोब्ला बिथांमोनहा मोनसे एग्रेसिभआव दङमोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि जौ लोंनाय माने गावखौनो गसंथानो हायै बायदि मोनसे परिबेसाव दङमोन आरो बिथांमोनहा गोबां बिदिनो बायदि बायदि जों एबसुनि सायाव एलिगेसन लाबोदों आरो बायदि बायदि बिदि एलिगेसन लाबोनायावहाय एसे खोथाफ्रा गोरा गोरा मोनसे आवाज जानायाव जोंनि गामिनि मानसिफ्रा फैदों। गामिनि मानसिफ्रा फैनानै मा जाखो मा माखो सोंलायदों आरो बेवहाय जोंनि गामिनि माने गासैबो माने रायजो राजा हौवा हिन्जाव गथ' गथाय बोराय बुरै गासिबो फैजोबदों आरो बेवहाय माने दावराव जानो नाङा, बेबायदि मोनसे न'खराव फैनानै बिदि दावराव दावसि खालामफैनो नाङा होननानै बुजायनानै बिथांमोनखौ थिनहरफिननाय जादों आरो बिथांमोनहा अब्लाबो जर जबस्थि रायजो राजाफोरजों नाख्रां सिख्रां जादों आरो जेब्ला बिथांमोनखौ रायजोफ्रा बुजायनानै थिनहरो आधा घन्टासोनि उनाव बिथांमोनहा बबेनिफ्राय फैखो जोंबो मिथिया। जोंनि रायजोफ्राबो हयथ' माखासेफ्रा न'आव हाबबायमोन। बिथांमोना मथा मथि 40-45थासो गारि फैनानै बिथांमोना आंनि न'नि 50 मिटारसो गोजानाव गारिखौ लाखिनानै मोनसे बाजार दैख्रु बाजार होननाय बेयाव लाखिनानै बिथांमोना ओरैबायदि जै दोनहोबाय, माने ओरैबायदि जै होबाय, होसिखावबाय, लेंहरलायनाय जाबाय आरो ओरैबायदि माने बाथुल गावबाय, अन्थाइ गावबाय, इयारगान गावबाय, जोंनियाव गोबां नांजानाय जाबाय। जायनि थाखाय माने रायजोफ्रा दुखु मोननानै जोङो माने बिसोरजों अयथासार खालामजानो जोंनि गामियाव होननानै गामियाव जेसेबां दङ मानसिफ्रा ओंखारनानै होसोलायनाय जाबाय आरो बिथांमोनहा ओरैबायदि इयारगान गावबाय पाब्लिकनि सायावहाय, दुखु मोननानै होसोनानै बिथांमोननि जे माखासे गारिफोर दङ एसे दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बुख्रेबलायनायबो जाबाय। दा समाजा ओरैबायदि मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैबाय जाय जोंनि ससाइटिया मोनसे भायलेन्सखौ लुबैया, जायनि थाखाय जोंनि समाजनि मानसिफ्रा दिनै बेबायदि जानायखौ नुनानै होबथानांगौ होननानै ज' ज' फैदों आरो बिथांमोननि जे माखासे सेंग्राफोर बिथांमोनहा NLFनि जे बाथानि मानसि होनानै लाबाय थायो बिथांमोनाहाय। दा आङो बेखौसो बुंनो लुबैदों, बाथायाथ' सासे संग्रामनि नेता, बर' जाथिनि थाखाय गोबां बेहा सेक्रिफाइस दङ, जों बेखौ सेलुट खालामो, मानियो। नाथाय बाथानि नाम लानानै जे बिथांमोनहा मैयानि समावबो ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिहोबाय बेखौ जोङो दुखु मोनदों आरो बाथानि नाम लानानै जे बेबायदि खामानिखौ मावा जोङो बेखौ खावलायो आरो जों बेखौनो बुंनो सानो जे मैयानि घटनाया बे मोनसे दुर्भाग्यजनक आरो बेवहाय जेखिनि सेनियर बिपिएफनि लिडारफोर दङमोन बिथांमोना बुजायदोंमोन, गावसिनि मानसिखौबो हायाखै। नाथाय बेवहाय मैया दाख्लैसो थांनाय जे मैया दाख्लैसो बिपिएफआव जयेन जानाय बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे माने जौ लोंनानै माने खोनासंथावै मोनसे राव बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। गाज्रि राव बाहायदों, जेखौ बाहायथावा, जेखौ जोंनि मोनसे एक्सेप्टेबल लेंगुवेज नङा, बेखौ बिथांमोनहा बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोननानै बिथांमोनखौ एसे नाजांनासि खालामनाय बेबो जादों। दा बिथांमोनाहाय माने
सेनियर बिपिफ्राथ' बुजायदोंमोन गावसिनि मानसिखौबो नाथाय जेखिनि रायलायनो थांदों बे समावहाय बिथांमोना ओरैबायदि बुरजा मानसि थांदों दा गावसिनि मानसिखौबो बिथांमोना कन्ट्रल खालामनो हायाखै आङो सानदों जे रायलायनो थांनायाव बिथांमोननि जे गागि मानसिफ्रा थांनायाव बुंनांगौ गैयामोन नाथाय बे रायलायनो थांनायावहाय एसेबां मानसि लांनांगौ 40-50 जन मानसि लांनांगौ आं बेखौ सानाखैमोन मोजां रायलायनो थांनायाव गावसिनि जे गागि मानसिफ्रा थांनायाव आंहा बुंनांगौ गैयामोन दा आं बेखौनो सन्देह जादों दा एथ' बुरजा मानसि लानानै थांनानै जे आंनि न'आव बेबायदि थांलायनांगौ बेबायदि नङामोन आरो आं दा बेहाय दुखु मोननाय फैदों आरो आङो सानो माने बांद्राय इमोसनेल जानो नाङा इमोसनेलजों जुदि जोङो राजनिति खालामोब्ला जोंनि ससाइटिया पेरालाइसिस जागोन दा जाय ससाइटिया पेरालाइसिस जानांगौबा जों बेखौ मोजां खालामफिननांगौनि थाखाय टाइम लागोन आरो बेबायदि जोङो बुख्रुबलायनाय बेबायदि गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बेबायदि मोनसे गाज्रि थासारि सिगि सग' खालामनायनि थाखाय जोंनि समाजा गोबांबार जोङो माने गोबां बोसोर जों गोग्लैसोनानै थाबाय आरो बेखौ जोंनि समाजा लुबैया जोंनि रायजोआ लुबैया ससाइटिया लुबैया जायनि थाखाय मैया रायजोफ्रा लोब लोब ओंखारनानै बेखौ होबथानांगौनि थाखाय रायजोफ्रानो दायथ' लादों रायजोफ्राथ' बुंदों बाथायानो दङ बेनि आवाजखौथ' सिनायो बयबो जथेस्थ' बिथाङा इनभल्भ दं आरो बिथांनि मानसिफ्रा जेखिनि बुंदों आरो मैया दाख्लै जे थांनाय सेंग्राफोर बिथांमोना गावसोरखौनो बाथानि होननानै लाखादों जोङो बाथानिसो मानसि आं बेखायनो बुंदों जे बाथाया सासे जोंनि जाथिनि संग्रामि नेता आरो बिनि मुंखौ लानानै जेने बेबायदि गामियाव बेबायदि उत्पात खालामा बेखौसो आङो खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ मा खहा जाखो बे आरो सोर दंमोन माबायदि मोगा मोगि जानो गोनां जाया बिसोरो जेब्ला जोंनि गामियाव दावराव खालामनानै होखारहरजायो बेनि उनावहाय बिसोरो गंसे न'खर बेयो आंजोंनो दंफायोमोन आंनि न'खरावनो दंफायोमोन बिथांनि न'आवबो ओरैबायदि अन्थाइ खुबैदों ओरैबायदि अन्थाइ खुबैनानै एकदम गाज्रि बिथांनि न'आवबो बेबायदिनो आवाज होबोनाय जै होबोनाय बे जादों आरो बेनि उनाव नैबे दालाइसा एबसुआवहाय फैनानै बिथांमोना जोंनि दालाइसा कारिगाव दालाइसा एबसुनि मावख'खौहाय बेबायदिनो खोरखि दरजाखौ बुफायलांदों सियार टेबोल बुफायलांदों बेबायदिनो मैगं थाइगं माइरं दैरं गारसारलांजोबदों आरो जोंनि मोनसे गोथार फिरफिला जे फिरफिलाया दिनै जोंनि मावख'आव दिनै ओरैबायदि उदां अख्राङाव बिरबाय थानानै दङमोन बिथांमोना बेखौबो दिनै गावसिनि बेक्तिगत सार्थनि थाखाय गावनि लाबा लाबनि थाखाय बिथांमोना जोंनि गोथार मोनसे फिरफिलाखौबो बुफायलांदों जोफायलांदों आरो बेवहाय जोंहा फरायसाफोर दंमोन 7 फरायसाफोरखौबो बिथांमोना ओरैबायदि माने बुथारनो माथारनो बेबायदि बायदि बुंनायाव जोंनि फरायसा जायफ्रा फरायनो थाफैनाय बिथांमोनहा खारनानै खुनुरुखुमसो गदों मानो होनोबा बिथांमोनखौबो होसोदोंमोन आरो बुथारनो होनदोंमोन बेबायदि मोनसे जाथायखौ जों दिनै बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो बियो जेन' जोंनि कारिगाव एरियायाव फार्स्ट टाइम जोंनि कारिगाव एरियायावहाय खुनु बेबायदि जाफेरनाय जोंनियाव मोनसे रेकर्ड गैयामोन बेबायदि राजखान्थिनि मुङाव बेबायदि जोंनि कारिगाव ओनसोलाव जानायनि मोनसे रेकर्ड गैयामोन दिनै बेयो फार्स्ट टाइम जाबाय आरो एगाइन बे जाया बिनि थाखाय जोंनि रायजोआबो दिनै सांग्रां जानानै दङ आरो जथेस्थ' मैयानि समाव रायजोफ्रा बेखिनि माने मावदिन्थिखौबो मैया दिन्थिबाय बेबायदि थासारिखौ दिनै रायजोफ्रा जोंनि जुक्तिखौ जोंदि बेबायदि भायलेन्सखौ मोजां मोना बेबायदि दावराव दावसिखौ मोजां मोना बेनि फोरमानखौ मैया जोंनि रायजोआ होबाय जथेस्थ' बेयो जोङो मिलायलायनो होननायाव जादोंमोन आरोखि ना बिसोरो ओमफ्राय अख्रा दिन्थिथारो नोंसिनि गामियाव थांदों औ गामियाव थांदों बे दखानावनो थादों आरोखि दखाननिफ्राय ओरै दालांबो बारा गावसोरबो ओरै साल' दावखोबाय थायो आरो ओंखारफिनो दावखोयो ओंखारफिनो आरो बिसोरो बिदि जादों नोंनाव जे नांदों माया नांगौ अन्थाइ नांदों औ बिसोरनो खुबैदों नोगोर गिदिर लाखादों अन्थाइखौबो फिसाजों खुबैबावा बिदि नोंथांमोनखौ जितु एटेक खालामनाय समाव बिथांमोना मा बुङामोन बुंनायाथ' नांलायोल' बिसोरो खालि नांलायो आरो मोजां नङा बिसोरनि नांलायनायाबो फासियानो लाजाखाया आरोखि औ गाज्रि सोदोब मानसिफ्रा बेसे बुरजा दंमोन दङ बुहुद दङ गारियाबो बुरजा दङ 30-40 खानसो दंमोन खोमा बिथांमोनखौ एसे एनै नारखां नारसि खालामनाय जादों नामा होखारहरनाय जादों नामा उनावहाय बिसोरखौ जेबो खालामासै जों एसे गेजेराव थाथ'बाय आरो जोङो बिसोरजों अख्रायाव दिन्थिनो हाला जोङो बेनि थाखाय जोंना कारिगाव मैदो बासबारि बे जाथाय जानाया बेनो मैदो बासबारि औ कारिगाव मैदो बासबारि होनो बे आदानि फुलि न'आव गाग्लोबलायनायाव दावराव बासायनाय बायदि थांनाय जादोंमोन आरो औ
लामायाव जानानै रायजोनि न'खरनि बासन जाना थानो। लामानिफ्राय बिसोर जोंखौ अन्थाइ खुबैयो जों थानायाव ओरैनो बेसे बुरजासो दङ बिसोर मानसिफ्रा मानसिफ्राथ' बुरजा बेसेबां बुरजा माने बुरजायानो बिसोर गारि घराबो बुरजा गारियाबो बुरजा गारि घराफ्राबो आरो बिसोरो बाथुलजों गावदों अन्थाइ खुबैदों आरो गोजाननिफ्राय खुबैना गावनाय ना मानसिया सोर गावदों सोर खुबैदों बेखौ सिनायनो मोनानि खोथा जाहैबाय नोंथांनि खर'आव अन्थाइआ नांनाय जाबाय औ खुबैनाया नांनाय जाबाय आरो बेसे गिदिर अन्थाइ अन्थाइआथ' बिसोर गिदिर गिदिर लादों बेबायदि आरो बेनि अनगायैबो जिथु नोंथांमोननि खोनानाय बा नुनायाव माबायदि बिसिनि महरा बुथारनो थांनायनि ना ओरैनो एटेक खालामनो थांनायनि ओरैनो एटेक खालामनो थांनाय ना बुथारनो थांनाय आंथ' ससेयावसो लोगो मोननाय ना फार्स्ट टाइमनिफ्राय आं गैया आं ससे टाइमावल' लोगो मोननाय जादों बेखौ आं मिथिला आरो ओरैनो नोंसोर गामिनि मानसिफ्रा बेसे बुरजासो जमा दङ जों गामिनि मानसिया जों गामि दरथामनि मानसि ना बुरजायानो जायो जोंना गासिबो ओंखारनाय हिनजाव हौवा ज' ज' लोब जोङो माने बिथांनि न' आरो दावराव खालामहैजानाय न' जाहाथे हाबनो हाया होननानै बेंनाय जादोंमोन जों उनाव बिथांमोनखौबो नोंथांमोना होबथानाय जादोंमोन आरो फैनो हायैनि थाखाय बे समावनो अन्थाइ गावबाय बाथुलजों अन्थाइ गावबाय अन्थाइ खुबैबाय आरो आंनि खर'आव थाइसे नांनाय जाबाय आरो गोबां मानसिफोरनावबो मोदोमाव नांलाबायबाय सोरनावबा आथिं सोरनावबा मोदोमाव सोरनाबा आखायाव नांदों आरो आंनावनो रासिन जानाय जाबाय आरो दा नोंथांनि देहाया माबायदि मोजां आंथ' दा मोजां मोनफिनदों दाबो एसे सानाय दङ आरो बिगुरा बे जाथायाव बाथाया दं होननानै जों मिथिनाय जादों थारैनो बाथाया दं बाथानि आवाजखौ खोनादों नामा रायजो राजाफ्रा नंगौ नामा बेखौथ' आंथ' बुंनो रोंला आं खोनाहैनायबो जायासै रावफोरखौबो आं उनावसो सहैनाय जादों आरो दा आं हसिखावनायखौबो खोनाहैनाय जायाखै बिनि आवाज दं ना मा दं बेखौबो आं उनावसो सहैनाय जादों आरो